होदो मानोबा लेंहरदोंमोन आयै? फंबायनि आलैबो थांदों। गैया लोगोनावसो बेरायनो होननानै थांदोंमोन। दे होमबालाय आं गामि गिदिंनानै फैनि। होमबालाय आयै। ओइ आब'। ए बिनानाव। हा अबाय थांदों आइयालाय? आइया गामि एसे बेरायनो होननानै थांदोंमोन। ए नंगौ नामा आब'? औ। बुरिलायनानैबो दाबो न'आव थानो हाया आरो बियो। हाय बिनानाव। दे होमबालाय।